हाय लोगोफोर, नोंथांमोना दासिमबो बे आंनि टेक आर'नाइ स्टुडिअ इउट्युब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामनानै हो आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुनानै हो। गोजोननाय थागोन। बिखाया आंनि गावो नोंखौ लानानै दा बावगारलां नों आंखौ समायना नोङो आंनि जिउनि रजे बावनो हाया नोंखौबो गोसोआ गोजोनो नोंखौ नायै नायै बिखायाबो नोंजोंनो गोसोआ आंनि नोंजोंनो गोरबोआबो नोंजोंनो महराबो नोंजोंनो रजे बिखाया आंनि गावो नोंखौ लानानै दा बावगारलां नों आंखौ